जों जे बनसुआ जे जोनोम जादों जे दिनै बनसुआ जे गोदान जोनोम जानांगौ बा जों मावफिननांगौ जाना फैया बनसुनि जोनोम जानायनि आन्दोआव जोंहा प्रमद बर' सार दङ बेनि थाखायनो दिनै बनसुआ जोनोम जानो गोनां जादों बे प्रमद सार गैयामोनब्ला दिनै बनसुआबो जोनोम जानाय नङामोन दुखुनांथाव बाथ्राया बे आरोबाव नोंथांमोनखौ आङो मोनथिबावगोन जे कार्बि आंलंआ दिनै प्रेसिडेन्टनि गावनि आखाइजोंनो पार्लामेन्टआ लकसभा उइन्टार सेसनाव कार्बि आंलंखौ लोगोसे डिमा हासावखौ लाफानानै फुल फ्लेजेड स्टेटनि थाखाय मालाय प्रप'जाल हरबाय क्लज ए आर्टिकल 274 क्लज ए आर्टिकल 117 क्लज 3 अफ इन्डियान कन्स्टिटिउसननि गेजेरजों प्रेसिडेन्ट अफ इन्डिया मालाय लकसभायाव मालाय अलरेडि हरखाबाय होमबा बिसे दुखुनांथाव जोंनि थाखाय जोंना मानो थालांखो जोंनि सिनियर लिडारफ्रा बुंबाय जोंखौ एबार जुदि बड'लेण्ड एबार जुदि स्टेटआ जुदि क्रिएट जायोब्ला फार्स्ट एजेन्डायावनो बड'लेण्डआ दं होनना बुंदोंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारि जिथु बिटिआर एकर्ड जाबाय बे मोनब्रै एनडिपि ग्रुप आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जे बिथांमोना बुंदों जे बेखौ सान्ति सुक्ति होननानै दे मोनब्रै एनडिपिखौ लानानै बिथांमोना थगायगासिनो जे जुदि सान्ति सुक्ति मारबा बे सासे सुक्तिकारि बिथां रन्जन दैमारि दियारनाब्ला बिथाङा मानो दिनै जेलाव थानो गोनां जाखो मा खारनाव जायाखै सोरनि थाखाय बिदि जालांखो बा सिनियरफोरनि दैदेननायासो भुल जाखो ना माखो जों बेखौ बुंनो हाला नाथाय जों दिनै गोदान जोलैया फिन खेबसे जोङो बे दावहायाव ओंखारदों जे जोंनि फुल फ्लेजेड बड'लेण्डआ जेरैखिया जों जाथारनांगौ आच्छा जों दिनै चिरां जिल्ला बनसुनि जानानै जों मोनसे मेम'रेन्डाम होदों मेम'रेन्डामानो जाहैबाय जोंहा जोंनो बड'लेण्डखौ नांगौ आरो बड'लेण्डनि थाखायनो फिन खेबसे जों दिनै जों उइन्टार सेसन जागासिनो दं दिल्लीयाव उइन्टार सेसननि बाजेट जागासिनो दङ नाथाय बे बाजेट सेसनाव जोंनि बड'लेण्ड एजेन्डाया सोसनजायो बिनि थाखायनो जों दिनै फिन खेबसे डिसिनि थ्रुयै जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों जिहेतु जों दिल्लीयाव थांनो हायिलाय जों डिसिनि थ्रुयै जों बे खामानिखौ मावदों आरो बेबायदिनो जों दाब दाब जायगायाव जोंनि डिस्ट्रिक्ट उदालगुरियाव होन तामुलपुरावनो होन बाक्सायावनो होन आरो क'क्राझारावनो होन जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोङो डिसिनि थ्रुयै जों मेम'रेन्डाम गथायहरदों जों प्रेसिडेन्टनो द्रौपदी मुर्मुनोबो हरदों जोंनाव नरेन्द्र मदिनोबो हरदों हम मिनिस्टार अमित शाहनोबो हरदों बेनिफ्राय जोङो रामनाथ दासाथावलेनोबो हरदों बेनिफ्राय जोङो हिमन्त बिश्व शर्मानोबो हरदों बिथांमोननो जिहेतु दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे दिनै एथ'ग्राम मुभमेन्ट खालामनायनि उनावबो जों दिनै फुल फ्लेजेड बड'लेण्डखौ मोननो हायाखै खेबथाम सोमावसारनायनि उनावबो जोंना बड'लेण्डआ जाना थायाखै मा खारनाव जायाखै सोरनि थाखाय बिदि जालांखो बा सिनियरफोरनि दैदेननायासो भुल जाखो ना माखो जों बेखौ बुंनो हाला नाथाय जों दिनै गोदान जोलैया फिन खेबसे जोङो बे दावहायाव ओंखारदों जे जोंनि फुल फ्लेजेड बड'लेण्डआ जेरैखिया जों जाथारनांगौ जुदि इयुनाव थांना थानोब्ला जोंनो बड'लेण्डखौ नांथारगोन बेनि थाखाय जों फिन खेबसे दिनै आरोबाव जाहाथे जोंनि बड'लेण्डनि स' थालाङा जाहाथे जोंनि बड'लेण्डआ थालाङा बेनि थाखायनो फिन खेबसे जों दावहायाव बा दिनै जोङो डिसिनि थ्रुयै जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों दिनै खुब दुखुनांथाव बाथ्रा जोंनि सिनियरफोर दैदेननाया आं बेखौनो बुङो फिन खेबसे सिनियरफोरनि दैदेननाया मा गोरोन्थि जादों जों गोरोन्थि जा बेखौ जों बुंनो थांला नाथाय जों जे बनसुआ जे जोनोम जादों जे दिनै बनसुआ जे गोदान जोनोम जानांगौ बा जों मावफिननांगौ जाना फैया बनसुनि जोनोम जानायनि आन्दोआव जोंहा प्रमद बर' सार दङ बेनि थाखायनो दिनै बनसुआ जोनोम जानो गोनां जादों बे प्रमद सार गैयामोनब्ला दिनै बनसुआबो जोनोम जानाय नङामोन बे प्रमद बर' सारनि थाखायसो दिनै बनसुआ जोनोम जादों दुखुनांथाव बाथ्राया बे आरोबाव नोंथांमोनखौ आङो मोनथिबावगोन जे कार्बि आंलंआ दिनै प्रेसिडेन्टनि गावनि आखाइजोंनो पार्लामेन्टआ लकसभा उइन्टार सेसनाव कार्बि आंलंखौ लोगोसे डिमा हासावखौ लाफानानै फुल फ्लेजेड स्टेटनि थाखाय मालाय प्रप'जाल हरबाय जोंना प्रेसिडेन्ट अफ इन्डिया द्रौपदी मुर्मुआ नाथाय बड'लेण्डआ दिनै गैया दिनै बे फुल फ्लेजेड स्टेटनि नामा जाबाय डिमाचल कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ लानानै प्रेसिडेन्टआ गावनि आखाइजोंनो प्रप'जाल हरदों पार्लामेन्टआ लकसभायाव दे बे माबाखौ एबारनि बे उइन्टार सेसनाव बे डिमाचलआ जानांगौ होननानै हरदों आर्टिकेल 117 क्लज ए आर्टिकल 274 क्लज ए आर्टिकल 117 क्लज 3 अफ इन्डियान कन्स्टिटिउसननि गेजेरजों प्रेसिडेन्ट अफ इन्डिया मालाय लकसभायाव मालाय अलरेडि हरखाबाय होमबा बिसे दुखुनांथाव जोंनि थाखाय जोंना मानो थालांखो जोंनि सिनियर लिडारफ्रा बुंबाय जोंखौ एबार जुदि एबार जुदि स्टेटआ जुदि क्रिएट जायोब्ला फार्स्ट एजेन्डायावनो बड'लेण्डआ दं होनना बुंदोंमोन नाथाय बोरो फार्स्ट एजेन्डायाव बड'लेण्डआ गैया माथो कार्बि डिमाचलासो फैबाय कार्बि डिमाचलासो दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा बे दिनै कार्बि डिमाचल मानो फैखो
बड'लेण्डआसो फैनांगौमोन होमबा जोंनि सिनियर लिडारफ्रा मा खालामना थाखो मानो जोंखौ बेबायदि अलखदाव मानो खोख्लैखो दुखुनांथाव बाथ्रा बेसो आं बेखौनो बुंगोन ब्लेमिं कालचारखौ गार गावजों गाव ब्लेमिं कालचारखौ गार मानि थाखाय बे जायाखै रिसार्च खालामनानै क'र्डिनेसन खालाम आरो बेबायदि बयकट सोरबा माबा मोनसे सिनियर लिडारफ्रा गावजों गाव माबा मोनसे भुल जादोंबा बे बयकट कालचारखौबो गारनांगौ आरो ब्लेमिं कालचारखौ गारनांगौ बेखौ गारनानै मानि थाखाय जायाखै बेखौ बोरै मोननो हागोन बिनि खामानिखौसो जों मावनांगौ बेखिनिसो आंनि बुंनांगौआ फिन खनसेबाव बनसुआ होसिख्रावनायनि हाबाफारि लाफिनबावगोन नामा बनसुआथ' जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम थांबाय थागोन जेब्लासिम जाया अब्लासिम थांबाय थागोन सोरबा जोंखौ होबथानो नागिरबाबो जोंखौ होबथानो हानाय नङा खयबार होबथानो जोंखौलाय खनसे खननै खनथाम होबथाबाय थानो हागौ सानबेसे होबथागोन जोंखौ जेसेबां होबथागोन जोंनि बोलोआ एसेबां रागोन आरो जों खामानिखौ मावलांबाय थागोन जों आरो मोनसे खावलायनो लुगैयो जे बे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि जिथु बिटिआर एकर्ड जाहैबाय बे मोनब्रै एनडिपि ग्रुप आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जे बिथांमोना बुंदों जे बेखौ सान्ति सुक्ति होननानै बे मोनब्रै एनडिपिखौ लानानै बिथांमोना थगायगासिनो जे जुदि सान्ति सुक्ति मारबा बे सासे सुक्तिकारि बिथां रन्जन दैमारि डिआर नाब्ला बिथाङा मानो दिनै जेलाव थानो गोनां जाखो थ' बेखौ लानानै रायजो राजाफोरा गोजोननाय गैया आरो बे सुक्तिया मोनसे एग्रिमेन्ट इलेक्सननि मोनसे मेनिफेस्ट' जायखौ बुङो निर्बाचननि इस्ताहार जोंनि बिसायख'थिनि मोनसे खिन्थु मेनिफेस्ट' लायो बा बिदि खालामनानै जों बेखौ मावगोन बे स्टिमनि मोनसे इस्ताहार बा मोनसे मेनिफेस्ट' थ' बेखौ लानानै बे एग्रिमेन्टखौ लानानै रायजो राजाफोरा गोजोननाय गैया आरो जिथानखि जोंनि आलादा रायजो बड'लेण्डखौ दाफुंनो हाया अब्लासिम बर' रायजो राजाया जों बनसुआ जिरायनानै थानाय नङा जेब्लासिम जोङो जोंनि गलखौ एचिभ खालामनो हाया बा आलादा रायजोखौ जों दाफुंनो हाया बे सोमावसारनाया जोंनि कन्टिनिउ थागोन आरो बनसुआ बेखौ खालामगासिनो आरो फैनाय समाव जेब्लासिम जोंनि प्रब्लेमा सल्भ जाया आलादा रायजो बड'लेण्डआ दाफुंजाया अब्लासिम जों सोमावसारबाय थागोन आरो बिथांमोना जुदि 2024 मायथाइनि बिफर जेनेरेल इलेक्सन बा लकसभा इलेक्सननि आगोलाव दाफुंना होआबा बिथांमोना जोंनि सोमावसारनायखौ लानानै जों गिख्रंथाव मोनसे थासारि हयथ' नुनो गोनां जानो हागौ थ' बेनिखायनो बिथांमोनखौ खावलायो जे जों जोबोद खम समनि गेजेरावनो जाहाथे भारतआव जेसेबांखिनि फिसा रायजो दाफुंनो नागिरदों बे समावनो जोंनि आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौबो जों लाफायो आरो सावरायनो जोंखौ लिङो थ' बेखौनो जों बिथांमोनसिम खावलायो आरो जोबथारनायाव बेखौनो बुङो जे जों आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय जों जानजि खाफ्राखाबाय जेब्लासिम जोंनि प्रब्लेमा सल्भ जाया समाधान जाया अब्लासिम जों सोमावसारगोन